दिनै जे एथ' माने दले बले फैदों एफाराब आक्रमणाखै बिराद गिदिर आक्रमण गिलु बालु सिडली समस्ति उफ्राय बिसायख'थिनि बारहावाया जोबोद गुदुंनिफ्राय गुदुं जागासिनो दं। हाग्रामा महिलारि सार बिथांनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना हयथ' गोबाङानो नुबाय आरो जुदि नुवाखैब्ला आङो फिन खनसे बुंफिनना होनो सानदों। बेनि सिगां मोनसे लाइजाम फेसबुकआवहाय गोबां भाइरेल जादों। एबसुनिफ्रायहाय रायजो राजानो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट गामि गामि माने उफ्रा बिसायख'थिनि नामावहाय मिटिं खुंनो थाखाय सम तारिख थिग खालामनाय बेबायदि मोनसे लाइजाम नुनो मोनदों। स' बियो मा एक्चुअलि बिथांमोना दिनै मानो थोंजोङै बुंनानै लाया जे दिनै बिथांमोना सरकारनि जानानैहाय बबेबा मोनसे पार्टिनि जानानै थोंजोङै खामानि मावखायो बेखौ जों बयबो मिथियो। नाथाय बेफोरबायदि खालामनानैहाय दिनै UPPL पार्टिया जोंनि माहारियारि आफादखौहाय बबे संकटआव बबे भबिसतआवहाय नारसोमना दोननो नागिरदों। जिहेतु दिनै गथाय खेबस'खौथ' जों गोबां नुबाय, नाथाय बेबायदि मोनसे गोथार आफादखौहाय मानो खनले खनले बिथांमोना लोगोआव लाफाबाय थानानैहाय मोनसे दागो फोनांनो नाजादों। दा बेनि फारसे आंहा बुंनो गोनां गोबां गैया। रायजो नोंथांमोना मा सानो बेनि फारसे फोरमायहरनो हागोन। दावराव देख्रेब नार्जारि आयंनि जितु आं नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन होनना बुंबावदोंमोन। बाइ इलेक्शननि बारहावाया जोबोद गुदुं जाबाय। हाग्रामा महिलारि सार बिथाङा मा बुंनायमोन? बिथाङा बुंदोंमोन ना गोबां नेता फालि नेता सिला बिथांमोना दिनै साननैसो उनावहाय BTC आव फैसिगोन। बे थारैनो दिनैनि समावहाय जों नुनो मोनदों CMनिफ्राय लानानै गोबां बिदिनो गागि दैदेनगिरि NDA एलायन्सनि जितु नेताफोर दङ बयबो दिनै न' फाथिनानै दिनै सिडलियावहाय जमायनानै दङ। दा बिथांमोना होनदोंमोन बे बाइ इलेक्शनसो आरो गोबांथार बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन बे बाइ इलेक्शनसो सरकार जेराव थायो बेनो देरहाखायो होननानै। दिनै जुदि एथ' सहस मोनब्ला देरहानो दिनै मानो बिथांमोननि हाङा नांथानानै दं? दिनै बिथांमोना मानो अक्सिजेननि जितु थांखि बेखौनो लेंहरनो गोनां जाखो? बिथांमोना दिनै अभाब जादों अक्सिजेननि, बिनि थाखाय बिथांमोना दिनै बयखौबो बुथुमनानैहाय मोनसेल' बाइ इलेक्शन समस्ति BTC हालामावहाय दिनै जुजिनो गोनां जादों। दिनै बिथांमोना उन्दुनाय सुख गैया, जानाय सुख गैया बेबायदि जानानै दं। थारैनो बुंनांगोन दिनै बिथांमोना BPF पार्टिनि जि स्टेप्स लानाय, जि फोसावदिंनाय मेलाव जिखिनि हाबाफारि लानाय बे आइडियासफोरखौ नुनानै बिथांमोना दिनै एसे सोमोनांदों, गिखांनायबो मोनदों। बेनिखायनो बिथांमोना बेनि फारसेल' ओरैनो माखासे मिमिक्रि टाइपनि बाथ्रा, मिनिनाय कमेडि टाइपनि बाथ्रा बिथांमोना दिनै फोसावगासिनो दं। जेरैहाय एग्जाम्पल हिसाबै बुङोब्ला दावबायसा, मानगोनां दावबायसा सार बिथाङा बे हाथाय बाजारावहाय मान सन्मान BPF फान्थिंगासिनो दं होननानै दिनै बिथांमोनाबो खालामगौमोन, नाथाय बिथांमोना दिनै उफाय गैया निरुपाय जानानै दङ। बिथांमोना दिनै गोबां गागि दैदेनगिरि थाखा पावार गासिबो दङ, थेवब्लाबो दिनै बिथांमोना हां गोमाहां जादों। बेनो फोरमान रायजोफोर दिनै बिथांमोना दिनै हमदांना मोनबाय जे रायजो राजाफोरा बिथांमोनजोंहाय गैला, जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना माहारियारि आफादनि थोंजोङै नङाब्लाबो इनडाइरेक्टलि बिथांमोना सहाय नागिरहरदों। दा बेनि फारसेबो जोंहा दावराव देख्रेब नार्जारि आयंआ गोख्रोङै रायजो राजाफोरनो मोनसे खोथा खावलायदों। बेयो मा खोथा आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनानै आखायाव लादों। आं बेनि फारसे गोबां बुंनो दं होननानै सानाखै। स्ट्रेटआवै नोंथांमोना दावराव देख्रेब नार्जारि आयं बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोजाङै खोनासङोब्ला मोनफा मोनफा गासिबो खोथाफोरखौ बुजिनो हागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो गासिबखौबो। लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन्ड। बाय। मानो फैदों बिसोरलाय? माने बे जायगायाव जालिया, प्रमद बर'नि नेतृत्वजों सोलिलिया, बिनि UPPLनि माने दिनै थगायनाय मिसा खोथा बुंनाय सोलिलिया। दा उदे फैदो जोंखौ सहाय फैदो। बेयाव आसामनि मन्थ्रिफ्रा दिनै फैदों। हयरेस बे जायगायाव खुनु माने दिनै BPFआ बे क्षमतायाव गैया, पावाराव गैया, जेबो होनाय माने क्षमता गैया। मानो फैनो जादों? बे फैनो गोनां बेनो दिनै प्रमद बर'मोनहा जेबो माने बे गुरुत्व गैलिया, रायजो राजा बिसोरखौ बुजिबाय बेनो। आरो बेखौ मिथिनाय मोजां रायजोफ्रा जे प्रमद बर'खौ सहाय होनो फैनाय माने बे आसामनि मन्थ्रिफ्रा चिफ मिनिस्टार बे गुबुन मन्थ्रि फैनाय खार'ना मानो बेखौ दिनै जों बुजिना लानांगौ। बे प्रमद बर'खौ सहाय होनो फैनाय माने प्रमद बर'खौ सहाय होनानै BTCखौ धंस' खालामनाय, बर' हारिखौ धंस' खालामनाय, BTCनि रायजो राजाखौ धंस' खालामनाय बाथ्रा बेसो मेइन। दा जों दिनै बेखौ रायजोफ्रा बुजिनांगोन। दा जों रायजोफ्रा बुजिनांगौ। दा दिनै प्रमद बर'आ जे थगाय दिनै
미치고 군가신 दं बेखौ जोंनि रायजोफ्रा बुजिनांगौ दा एक नम्बर मिसलिया होनब्ला प्रम'बर'आ दा माने बिटिसिआव जानाखि सासन खुंगासिनो दङ बे सैरासारि सरकार बियो थगायसुला सरकार बियो नंखाय खोथा बुङै बुङै गिदिंग्रा मिसलिया सरकार बियो दा दिनै बे सरकारखौ दिनै रायजो राजा बुजिबाय मिथिबाय दा दिनै बेखौ उदखार खालामनांगौ होखारनांगौ बिटिसिनिफ्राय आरो बिटिसिखौ बासायनांगौ दा दिनै रायजोफ्रा बेखौ दिनै बयबो मोनसे थांखि लाबाय आरो आं बेखौनो खावलायो दिनै रायजो राजाफोरखौबो जे रायजोफोर आइफोर आफाफोर दिनै बयबो बुजिनायनि टाइम फैबाय सम जाबाय दे दिनै बिसोर थगाय दिनै रायजो राजाखौ मिसा खोथा बुङै दिनै जोंनि बिटिसिनि क्षमता जोंनि 6 इउनिटनि क्षमता बेखौ सेस खालामगासिनो दं दिनै जोब्बाय रायजोफोर बिटिसिआ जोब्बाय दिनै जेबो गैला बिटिसिआव जानि क्षमता दंमोन जोंहा दिनै साख्रि होनायनि क्षमता दं बायदिनि क्षमता दंमोन जोंहा बेफोर दिनै जोबलांजोब्बाय दा अथे दिनै बे जोबनायखौ जों माने लाखिनांगौब्ला जोंनि रायजो राजाफ्रा एकगत जानांगोन दिनै गोख्रों भाबै आवगायबोनांगोन जों दिनै नैबे उफ्रा बिसायख'थियाव जों देरहानांगोन सत्य कुमार बसुमतारीखौ जोङो जेरैबो भट होनानै देरहानांगोन आरो जों गाबथाबफिननांगोन जोंनि जायनाखि मोनखानाय माने बिटिसि जोङो थैजों सोरजिनाय बिटिसि जों बेखौ दिनै लाखिफिननांगोन नङाबा जेनगोन जों जोबगोन दा गथे आं दिनै खावलायो दिनै रायजो राजाफ्रा बयबो जागरण जानांगौ दिनै बयबो सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' दिनै मोनसे माने जागरण जानांगौ जोंनियाव मोनसे जागरण फैनांगौ आरो बे जागरना अखल प्रमद बर'खौ ओंखारनायल' नङा प्रमद बर' ओंखारनाया मोनसे एजेन्डा जागोन बेबो मोनसे पार्ट बे जोंनि एजेन्डानि खिन्थु जोंनि एजेन्डा मेन जागोन बिटिसि बासाव फार्स्टआव बिटिसि बासाव जों बिटिसिखौ बोरै बासायनांगोन आरो बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जों रायजो राजा आइ आफाफोरा दिनै जों बयबो दोलो बोलो ओंखारनांगोन आरो बेनि थाखाय जोङो दिनै नुगासिनो दं दिनै जे दिनै बेबायदि उदाहरन मेरला दं रासियाव सभि रासियाव जारबादि सैरासारि नेताखौ दिनै सात्र साथ्रिफ्रा ओंखारनानै आइ आफा बोराय बेन्थ' बयबो रासियान मानसिया ओंखारनानै होखारदों जारबादिखौ दिनै बे प्रमद बर'आ हाजार सरकारि माने मन्त्रि मुलाला फैनानै पुलिस मिलिटारि बाहायनानै नों आंखौ जेलाव जोबनानै दोननानै नों आंखौ गावथारनानै बुथारनानै नों सरकार सालायनो हागोनबालाय मा जानो हानाय नङा दिनै रायजोफ्रा नुजोब्बाय जे बिटिसिआ जोंनि थैजों सोरजिजानाय बे बिटिसिआ दिनै जोबगासिनो दं दा बेखौ रायजोफ्रा दिनै मिथिबाय दा अथे हे आइफोर आफाफोर बयबो ओंखारबो आगयबो दिनै बे सैरासारि सरकारखौ जोङो दिनै उख्रायनांगौ उदखार खालामनांगौ जों बिटिसिखौ बासायनांगौ आं बेखौ बयखौबो खावलायो दिनै बिसोरो दिनै नंखाय खोथा बुंगासिनो दं बहाबोरै रायजोफोर न'खर सायख'या मोनबाय सोरबा सासे मोनदों रावबोथ' मोनाखै सान्थि फैबाय रायजोफोर सान्थिथ' फैयाखै दिनै सान्थिनि दल दामगासिनो दं बहा फैदों रायजोफोर दिनै मानसि बुगासिनो दं दिनै सोर बुदों बेखौलाय दिनै बे माने प्रमद बर' सरकार दैदेननाय बिनि सापर्टारफोर बिसोर बुगासिनो दं दिनै सोर बुदों गन्दगल सोर खालामदों मानसि गावथारदों सोर गावथारदों जोंसारमोनखौ सोर गावथारा हेमन्तमोनखौ सोर गावथारा बे जनक कुमार बसुमतारीखौ सोर गावथारा जों बे नागेश्वर बसुमतारीखौ सोर गावथारखो जोंनो बे सिदलियाव नों बे माने बेनामिनखौ फेन्दाव गावनाय सोर गावा बे गासिबो प्रमद बर'नि गुन्दा बाहिनी गावनाय गासिबो बियो आरो दिनै बिसोर दिनै लाजियाबसो दिनै रायजो राजा आइ आफाखौ दिनै गावथारनानै बुख्रुब सुख्रुब खालामनानै सान्थि फैबाय दिनै दल दामनो दिनै नों हाग्रा बंग्रायाव सोर ओंखारदों बे गोरिब गुन्द्रा आइ आफा बर'खौ ओंखारदों न' बां सावदों दिनै लाजियाखै बिसोरो दिनै सान्थि फैबाय होनना बुंनो सोर गाबदों फालाय बे गोरिब गुन्द्रा बर'फ्रानो गाबदों दिनै मा खालामदों दिनै साख्रि होनो हानाय क्षमता दंब्ला दिनै बे गोरिब गुन्द्रा मैगं फाननानै जाग्रा ना फाननानै जाग्रा बेफारि खालामग्रा फिसा फिसौ बेफोरनि न'खरनि फिसाफ्रानो साफा सानैबो मोनगौमोन दिनै सासेबो गैया अब्ला बोरो नोंनि माने न'खर साख्रि होगोन परिबर्तन होननाय बाथ्रा बोरो नोंनि बे माने सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होगोन होननाय बाथ्रा बोरो दिनै सान्थि फैबाय होनना बुंबाय नोङो माखौ लानो सान्थि फैदों दिनै बे एनडिपिखौ नोङो अस्त्र सत्र गथायनो हानायखाय सारेन्डार जानो हानायखाय सान्थि फैबाय होनबाय नों खिन्थु दिनै जेलावथ' मेरला मानसि दं दिनै जेलाव मेरला मानसि दं सोरबा फासिनि अर्डार जाबाय सोरबा लाइफ लं पानिशमेन्ट जाबाय रन्जन दैमारि मोनहा मानो दिनै गवाखै बोरो नोंसिनि सान्थिया बेनो नामा दिनै गाबगुखौ दिनै जायनिखि एनडिपिनि मानसिफोर दं दिनै केसा माला जोबगोन बिनि सिन्था हाजिरा हैनांगौ फैसा थाखा गैया अब्ला नोंनि सान्थिया बोरो दा गथे मिसलिया सरकार थगायग्रा सरकार बे सैरासारि सरकार बे प्रमद बर'खौ दिनै उदखार खालामनांगौ फिन दिनाव दिनै थगायनाय मिसा खोथा बुंनाय बेल' दिनै बिसोरनिखौ दादागिरि सोलिनाय लासिंसिं दा दिफेन बर'मोन बादि एबसु नेताफोर थानाय समाव दिनै जाथियाव एथ' मिसा खोथा बुंनाय थगायनाय दा दिनै बर' समाजा मोनसे खोथा बाथ्रा दंमोन सोरबा जुदि नंखाय खोथा बुंब्ला मिसा खोथा बुंब्ला बेखौ समाजाव माने बिजिरो फाइन फोनाङो खौल'बो फोनाङो दिनै बे दिफेन बर'मोनखौ प्रमद बर'मोनखौ सोर खौल'बो फोनांनो सोर बिसोरनो दन्द होबावनो जों दिनै रायजोफ्रा दन्द होनांगोन रायजोफोर जों दिनै गामियाव जोङो
नंखाय खोथा बुंग्रा थगायनाय बुंग्रा मिसा खोथा बुंग्रा गाज्रि खोथा बुंग्रा बेखौ जोङो खौलो फोनाङो बिसार खालामो इभेन बुयोबो दा दिनै जोंनि नेताफ्रानो दिनै थगायगासिनो दं मिसा खोथा बुंगासिनो दं दा दिनै बिसोरनि साजाखौ जों मा होनो रायजोफोर दा दिनै टाइम फैबाय बिसोर साजानायनि दिनै जों बिसोर माने उदखार खालामनांगौ बिसोरनि साजा बेनो बिसोरखौ गादि सुट खालामनांगौ पावारनिफ्राय बिसोर बोख्लायनांगौ बिसोर निन्दा खालामनांगौ जे दिफेन बर' बादि मानसिया दिनै एबसुनि नेता जानो समाया बे एबसुनि प्रेसिडेन्टखौ गारनांगौ इमिडियेटलि जाथिया जुदि मोजां जानांगौबा बे समाजा मोजां जानांगौबा बिटिसिया मोजां जानांगौबा बे फार्स्टआव एबसुनि बिबारखौ बिदिनो गारनांगौ आरो लोगोसे बेजों लोगोसे प्रमद बर'मोनखौ जों गाज्रिनिफ्राय होखारनांगौ दा दिनै जों बे खामानिखौ जों रायजो राजाफ्रा दिनै मावनांगौ आं बयबो रायजो राजाखौ खावलायो दिनै बिसोरो गावसिनि जायनाखि नैतिकता बे जोबजोब्बाय गैलिया दा फैसा होयै होयै फैसा रानै रानै 100 200 500 होयै दिनै रायजो राजाखौ माने भट होनो थाखाय खावलायदों रायजोफ्रा गिनो नाङा रावबो फैसा जा बिसोरनिफ्राय फैसा जानायाव जा फाब जाया रायजोफोर फैसा जा भट होब्ला फाब नाङो रायजोफोर बिसोर फैसा माने फैसा ला भट दा होफिनो बे थगायसुला मानसिफोरनो जुदि जोङो माने भट होयोब्ला जोंहा फाब नांगोन हारिनि सावनांगोन बे थैनाय मानसिफोरनि मुंख्लंफोरनि जोंनाव सावनांगौ हिसाब नांगोन उपेन्द्र ब्रह्मआ दिनै जोंखौ थुलुंगागासिनो दं नोंसोर मा सिरि थाखो जावरिखां ओंखारबो मानो ओंखारदों नोंसोरलाय मानो उन्दुना थाखो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंखौ थुफांबाय थायो जोंनो मनबल होबाय थायो गथे जों दिनै सिरि थानाय बाथ्रा गैया ओंखारगोन ओंखारफिननानै जों दिनै मोनसे जावरिखांनाय जों लाबोगोन रायजो राजानि गेजेराव बे जावरिखांनाया अकल बे इलेक्सननिल' नङा बियो बे सिडली समस्तिनि इलेक्सनल' नङा इलेक्सन जोबनायनि उनावबो जोङो बिटिसि बासाव मोनसे अभियान खालामनो थाखाय जोङो जेरावबो गिदिंजोबगोन आं दिनै बेखौ मबिलाइज खालामगासिनो दं जेरावबो गिदिंजोबगोन जेरावबो जों गिदिं रायजो राजाखौ आइ आफा जाम्बा जाम्बि लेखा गोरों सेंग्रा सिख्ला बयखौ लायै बिटिसि बासाव अभियान बेयाव जों बयखौबो बाहागो लानाय जों खावलायगोन